फरायबाय चेनेलाव फिन खनसेबाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ दा बयबो नायगासिनो दङ बड' जब इनफो इउटुब चेनेलाव दा फाइनालि फैनानै नोंथांमोननि BTC नि फरेस्टनि फिजिकेल टेस्टआ फैथारखौ बारा गोबाव गैला दा मा जगार खालामनांगोन रुमा मोनगोन ना मोना आरो फिजिकेल टेस्टआव मा नायगोन आरो लोगोसे मा डकुमेन्ट्सखौ लांनांगौ गासैबो रेडि नोंथांमोना लेटेस्ट आपडेट लाबोदों जाहाथे बयबो प्रब्लेम जाया जेब्ला फिजिकेल टेस्टआव थाङो दा बिनि लकेसन आरो बिनिफ्राय बिनि थाबायनाय बबेथिं जागोन लकेसना चेन्ज जाबाय नामा बिनि सायाव नोंथांमोना फोरमायगोन जाय नोंथांमोना बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे सरकारि साख्रिनि लेटेस्ट आपडेट नोंथांमोना मोननो हायो दा गोबाव खालामा जों थांना अफिशियेल पर्टेलाव दा जों फैबाय अफिशियेल साइडआव आरो फैनाय लोगो लोगो एडमिटआ बयबो डाउनलड खालामना लादो खायसे मोनाखैबा आं सानो नोंथांमोना रिजेक्ट जाबाय बेखायनो बेस्ट अपसन CSB आव थांनानै जाहाथे नोंथांमोना प्रब्लेमखौ नायो जे मा जामारदों जुदि एडमिट मोनथाराखैब्ला एडमिटखौ डाउनलड खालामबा स' नोंथांमोना एडमिटखौ डाउनलड खालामना लादो सोलिगासिनो दङ दा बिनि अफिशियेल नटिसखौ जों नायगोन पस्टआ बारायगोन ना बाराया जों बेखौबो कभार खालामगोन नाथाय बिनि सिगां आं दिनैनि थाखाय मोनसे लेटेस्ट आपडेटखौ नोंथांमोना दिन्थिग्रोगोन जाहाथे नोंथांमोना बयबो बेखौ नायग्रोयो बे जाबाय CSB निफ्राय फैनाय मोनसे नटिस दा बेखौथ' एक्चुअलि पाब्लिश खालामाखै नाथाय आं बेखौ मोनदों ससियेल मिडिया फेसबुक पेजआवहाय गोबां आपल'ड खालामनायखौ नुनो मोनदों आं बेनिफ्राय बेखौ लानाय जाबाय बे जाबाय दिनै 29 जुन अके 29 जुनाव मोनसे बिथांमोना CSB आ मोनसे कन्डाक्ट खालामदों बेनो जाबाय मक ड्रिल एबा प्रेक्टिस जेनोखि बेखौ बुंसिगोन जोङो 29 जुन दिनैहाय जादों बियो अके बेनो जाबाय हरिनागुरि हाई स्कुल प्लेग्राउन्डआवनो बियो जादों आरो दा बाहाय मानि थाखाय जादों होनोब्ला बे PST खौहाय बोरै खालामगोन मागोन मा खालामनांगौ मा खालामनाङा मा जायोबा मा खालामनांगौ बे गासैबो माने ट्रेनिं टाइपनि बावहाय होनाय जादों फरेस्टार ग्रेड 1 आरो गार्डफोरखौहाय होनाय जादों लोगोसे माखासे गुबुन डिपार्टमेन्टनिबो दङ बा गुबुन पस्टआव थानाय बिथांमोनखौबो बावहाय डिउटि एसाइन खालामनाय जादों अके जाहाथे माने माबाफोर जुदि इमारजेन्सि जायोबा मा खालामनांगौ मा खालामनाङा माने बेखौहाय जास्ट बेबायदि मक ड्रिल खालामनाय जादों सिम्पल खोथायाव जों बेखौ मोनथिबाय दानिया स' नोंथांमोननि लकेसना मा जागोन अके स' लकेसन होनोबा बेयावनो जागोन नोंथांमोना मिथिबाय जे 6 जुलाइनिफ्राय बियो जागायसिगोन नालाय बे लकेसननिफ्राय आरो बे लकेसनावहाय रुम मोनगोन ना मोना गोबांथार प्रब्लेम मोननो हागौ गुबुन जिल्लानि जेरै उदालगुरि बाक्सा चिरां तामुलपुर येस मोनगोन हरिनागुरि गामियाव बर'फोरनावनो नोंथांमोना रुम भाराखौ मोनगोन टेनसन गैया जास्ट गामियाव थांनानै जाहाथे एडभान्स बुकिं खालामो आरो एडजास्ट खालामनानै जाहाथे बयबो थायो क'क्राझार मेन टाउननिफ्राय जास्ट बे लकेसना 5 किल'मिटारसो जागोन जेबो नङा नोंथांमोना क'क्राझार थाबाबो फुङावहाय एभेलेबल लकेसनसिम सहैनो थाखाय नोंथांमोना ट्रान्सपर्टेसन बा हयथ' गारिनि सुबिदाखौ नोंथांमोना मोनगोन टेनसन गैया दा बेखिनि आरो नोंथांमोना बुजिबाय जे बियो फिजिकेल टेस्टआ जामारसिगोन अनलि 6 डेजल'सै अके स' अनलि 6 डेजल'सै जायफ्रा 6 जुलाइआव जागोन बे जाहैबाय फार्स्टआनो फरेस्टार ग्रेड 1फ्रा जाग्रोगोन बिनिफ्रायसो नेक्स्ट लेभेलाव गार्ड लेभेला जागोन आरो बिनि रिजाल्टआ नैबे आगस्टआवनो मोननो हागौ एक्चुअलि रिजाल्टथ' नङा दा बेवहाय काट अफ गैया नालाय जायनि फिजिकेल पास जागोन बिथांमोनानो एग्जामखौ होनो मोनगोन काट अफ गैया बेवहाय अके नाथाय रिटेन एग्जामावसो काट अफखौहाय लानो हागौ आरो बेनिफ्राय लास्टआव बाइबा टेस्ट दङ अके दा जायफ्रानोखि एग्जाम होगोन बिथांमोना बयबो बाइबा टेस्टखौबो होनो मोननो हागौ बे समजों लोगोसे अफिसियेल नटिसखौ जों मोनबा नोंथांमोना फोरमायगोन दानिया जों थांसै पर्टेलाव दानिया बे जाबाय अफिसियेल डाटा 18,000 दङ बेनो जाबाय ग्रेड 1 पस्टआव 11 जुलाइसिम जागोन आरो गार्डआ जाहैबाय 34,000 एसे बारा दङ खायसे एबसेन्ट जागोन बिनि गेजेराव 24 जुलाइसिम बियो जागोन आरो अके दानिया फिजिकेल टेस्टआव मा नायगोन अके थ' बेखौ नोंथांमोना बयनोबो क्लियार खालामखानोसै जाहाथे बयबो गोनो गोथो जाया मेडिकेल टेस्टआ मा नायगोन आं बेखौ नोंथांमोना डिटेल्सखौ दायो होगासिनो दङ दा बे जाबाय अफिसियेल नटिस अके पस्टआथ' गासै 157 दङ नाथाय बे पस्टआ एसे बारायगोन मानोना थांनाय बाराव जायफ्रानोखि फरेस्टारावहा एबा फरेस्ट गार्डआव मोनदोंमोन खायसे गुबुन जब मोनबाय होननाय खोनादों जेरै हमना ला SSC GD आव मोनबाय माने पस्टआ हमना ला एसे बारायनाय चान्सआ दङ आरो बेखौ समजों लोगोसे मोनथिगोन दा बेखौ जों दोनथ'बाय बावनो स्किप खालामबाय नाथाय फिजिकेल टेस्टआव नोंथांमोनखौहाय मेडिकेल टेस्टखौ नायगोन अके आरो बे मेडिकेल टेस्टखौ मा नायगोन आं नोंथांमोननो फोरमायगासिनो जाहाथे एसे डाउटफुला एसे खारो बारा गिनांगौ गैया जेबो टेनसन लानाङा मेडिकेल लेभेलाव अके आसाम पुलिसनि बादि बेवहाय एसेबां स्ट्रं नायनाय नङा मात्र नायगोन डिस्टेन्स भिजनखौ नायगोन 6/6 बेखौ नायगोन अके देन बेनिफ्राय 6/9 बेखौबो नायगोन आरो अके
बेनो जाहैबाय मोनसे बर्ड थायो अके मोनसे बर्ड थागोन आरो बेवहाय हमना ला उइदाउट कारेक्सन हमना ला 1 बेनिफ्राय 2 बेनिफ्राय 3 4 बिदि थायो आरो स' बेखौ मेगन थाइसे फांथेनानै नोंखौहाय नाम्बारिंखौहाय बा डिजिटखौ बा एल्फाबेट जिनिखि होआ माने नोंथांमोना बेखौहाय बुंनो रोंनांगोन आरो अके नैबे 6/6 6/9 गोजानाव नोंखौहाय दोननानै माने नायगोन आरो अके स' बेखायनो नोंथांमोना जाहाथे बेखौ एसे प्रेक्टिस खालामबाय थायो बारा गिनांगौ गैया बेवहाय आसाम पुलिसनि बादि नकनि बेखौ नायनाय जानाय नङा फाइल्स बेमारखौ नायनाय जानाय नङा डायबेटिस बेखौहाय नायनाय जानाय नङा गोबां रोखोमनि माखासे बेमार दं आसाम पुलिसाव बेखौ माने मेडिकेल टेस्टआव दा नकनि होनोब्ला माने गोबां गिनाय थायो फ्राय डाउटफुल जायो केन्डिडेट्सफोरा आरो फ्राय गिनानैबो माने रेजेक्टबो जानायखौ नुनो मोनदों आरो अके नाथाय स्टेजखौ हले नायगोन जुदि नोंनि स्टेजआ गोरोबाबा नोङो येस नोङो रेजेक्ट जागोन आरो दा बे स्टेजखौ नायोबा नै बेवहाय बारा कनफिउस जानाङा बे स्टेजआ ओरैनोथ' नर्मेलखौसो होदों 79 आरो 84 एक्सपान्ड खालामबा 84 जाहैनांगोन नाथाय जोंनि एसटिआ बेनिफ्राय एसे खमबाबो जायो खिन्थु बे हाइटआ हले गोरोबथारनांगोन अके स' बे हाइटआ गोरोबनांगोन नोंनिया होमबासो नोंखौहाय फिजिकेल टेस्टआव एलाउ खालामगोन नङाबा हाइट खमबा नोंथांमोना एलाउ जानाय नङा फिजिकेल टेस्टनि थाखाय बा थाबायनो मोननाय नङा आरो दा थाबायनाया बेनो थाबायनायाव जेबो मार्क्स गैया टेनसन लानाङा बेखौहाय खालि क्वालिफाइड खालामनांगौ गोबाङानो खायसे मोनथिबाय खायसे मोनथिया बे होनायखौ 4 आवार्सआव नोङो जायखिजाया सहैनांगोन बेवहाय नोङो थाब थांबाबो बेवहाय नाथाय नोङो 4 घन्टानि गेजेराव कमप्लिट कभारखौ खालामथारनांगोन आरो एग्जामावहाय 100 मार्क्सनि जागोन आरो बे एग्जामा आगस्टआव जानाय चान्सआ दङ आरो बाया जानानै थाबनो सेप्तेम्बर अक्ट'बरावनो साख्रि मोनहैनाय चान्सआ दङ मानोना कारेन्ट गभर्नमेन्टआ बेनो फार्स्ट अफिसियेल नटिसखाय बिनि साख्रिखौ थाबनो होनो हागौ दानिया फैबाय जेब्ला फिजिकेल टेस्टआव थाङो नोङो मा लांनांगोन अके नोङो 6 निफ्राय नैबे 9 AM नि गेजेराव रिपर्टिं टाइमाव नोङो फिल्डआव ग्राउन्डआव सहैथारनांगोन मानोना डकुमेन्टेसन माखासे नोंनिखौ नायगोन नालाय बेखायनो नोङो सहैनांगोन दे देन फिजिकेल टेस्टआव थाङोबा एडमिट कार्डआ बेखौहाय लांफाथारनांगोन आरो एनि वान आइडि आधार कार्ड पेन कार्ड भटार कार्ड बेखौ लांनांगोन आरो गासैबो डकुमेन्ट्सखौनो नोंथाङा लांफाजोबनांगोन अरिजिनेलखौहाय बै समाव जे आपल'ड खालामदोंमोन पर्टेलाव बेजों लोगोसे गांनै जेरक्स कपि खालामना लां जाहाथे नांगौ जायो आरो लोगोसे पासपर्ट फट'कपिसा बेखौबो नोंनिखौ लांफाबानो जाबाय आरो गासैबो डकुमेन्ट्सखौनो नोंथांमोना सेल्फ एटेस्टेड नोंनि होनांगोन अके एन्ड बेनिफ्राय लांफानांगोन दानिया मोनसे खोथा सेकेन्ड नाम्बाराव दङ जुदि नोङो ग्रेड 1आवबो खालामदों बेनिफ्राय फरेस्ट गार्डआवबो नोङो खालामदों ओइदिनखालिनो नोङो मोननैबो एडमिटखौ श' खालामदो बेनिफ्राय मोननैयावबो नोङो एलिजिबल जागोन मोनसे फिजिकेल टेस्टआवनो नोङो मोननैबो एलिजिबल जागोन फार्स्ट जाबाथाय जाबाय गैयाबाथाय गैया दा बेनो आरो नोंथांमोना जाहाथे बयबो गोसो होयो आरो जिनिखि नोंथांमोना नेगेटिभिटि साननाय बेखौ गारो आरो जाहाथे फिजिकेल टेस्टआव एटेन्ड खालामथारो उननि नोंथांमोना फिजिकेल टेस्टखौहाय एटेन्ड खालामथार उनाव मोननै बे आलादा खोथा नाथाय फिजिकेल टेस्टखौ आरो एग्जामखौ भाइभाखौ जाहाथे बयबो होयो आरो मोनसे खोथा जेनोखि फ्रेश केन्डिडेट्स नोंथांमोना गोबां माने प्रब्लेम मोननो हागौ बायदिसिना कमेन्ट्सनि गेजेरजों नाथाय जेनोखि फ्रेश केन्डिडेट आं होनो जे नोंथांमोना साख्रि मोननाय मोनि उननि बाथ्रा अके नाथाय खायसे मोनोबो खिन्थु फिजिकेल टेस्टखौ नोंथांमोना PST खौ एटेन्ड खालाम बे मोनसे गोदान एक्सपिरियेन्स नोंथांमोननि थाखाय अके माने गोदान एक्सपिरियेन्स खायसे सानो जे फिजिकेल टेस्ट होबानो बा इन्टारभिउ होबानो साख्रि मोनथारनांगौ बेबो नङा खायसे मोनोबो नाथाय समजों लोगोसे नोंथांमोना जेसेबांनि इन्टारभिउ होगोन एसेबांनो एक्सपिरियेन्स होगोन आरो नोंथांमोना नेक्स्ट लेभेलाव साख्रि मोननायाव इजि जायो